हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लागोनाय जाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय नै जोंहा दिनै प्रेक्टिस ग्राउन्डआव फैलायबाय आरोखि ना, प्रेक्टिस खालामनो। ओमफ्राय दसे नोंथांमोननो शेयार खालामसै प्रेक्टिसखौनो। ओमफ्राय जोंहा मोनसे गुड निउस फैनानै दङ। ओमफ्राय दाखालिनि रिजाल्ट ओंखारनायाव माने जोंना हिमानि बसुमतारिया माने नेसनेल गेलेनो थांगोन 8 थारिख जानुवारियाव। ओमफ्राय जोंनि स्टेटनिफ्राय माने स्टेट आर्सारि एसोसिएसन माबानिफ्राय गावबागावसो थांनांगौ होननानै बुंदों। ओमफ्राय माने खरसाखौ गावबागाव माबा खालामनांगौ होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय जोंनि आर्सारियाव दासान्दि बिदि सोलिगासिनो दङ जे गावबागाव गारनानै थांनांगौ। ओमफ्राय मोनसे खोथाया जाबाय बेनो लोगोफोर, माने जोंहा जेनेबा जोंनि माबाफ्रा पेरेन्टसफोरा सानसेयाव 300निल' हाजिरा मावो। ओमफ्राय बे 300आवहाय मा होनो जेनेबा संख्रि बानलु माइरं थाव बायदिसिना बायनानै जेनेबा फैसायानो एखमबा थायाबो जानो हागौ आरोखि ना 300आ बासायनानै। ओमफ्राय एथ' गोजान थांनांगौ अन्ध्र प्रदेशआव थांनांगौआ, होमबा सानैनि खरस हरनांगौबा बेसेबां थांगोन लोगोफोर? सानैनि खरस थांलाय फैलाय ट्रेन टिकेट, ओमफ्राय जानाय लोंनायनि, ओमफ्राय हजों थाहैनायनि जानायनि जुदि गारनांगौबा जोंनि माबायाव बेसेबां थांगोन? मा होनोमोनलाय, जोंनि सानैनि खरसाया बेसेबां थांगोन? दा बेयो बिराद मा होनो सिन्था खालामनो गोनां जानानै फैबाय जोंनि माबायाव। सिगां समाव जोङो बेबायदि गारनाङाखैमोन आरो गावबागाव गारनाङाखैमोन। ओमफ्राय दा ओमफ्राय माने खेनफ्रामबो गेमावहाय जों गावबागाव गारनानै थांनांगौ बेफोरबायदि जानानै फैदों आरोखि। ओमफ्राय दा जोंना मा होनो गथ'आ गेलेनो थांनो लुबैदोंमोनब्लाबो थांनो हाया बिदि जादोंमोन। ओमफ्राय उफाय गैया, रिन लानानै दहायो 4,000 रिन लानानै बियो टिकेटखौ दानबाय आरोखि। दा मानसिफ्रा दानजोब्बाय होननायखाय दा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि 2 प्लेयार दङ बर'फोर, बिसोरबो मा होनो बिसोरबो थांगोन, बिसोरनाबो पेरेन्टसफ्रा थांगोन। ओमफ्राय बिसोराथ' मालाय मालाबानो दानबायनो, ओमफ्राय आं खबर लाहरबाय दानबाय होनना बुंबाय। ओमफ्रायथ' जोंहाथ' दानाखै। ओमफ्राय दाना फैसायाथ' गैया जाहैबाय आरो गथ'नाव फैसाया गैया। ओमफ्राय बेनिखायनो मालायनाव 4,000 रिन लानानै दहायो टिकेटखौ सानैनि दानबाय आरो, गावनि ओमफ्राय गावनि बिब'नि। ओमफ्राय मालाय बिसोरनाबो पेरेन्टस थांगोन। ओमफ्राय जोंनिफ्रायथ' रावबो गैया जाहैबाय नालाय, गाव हारसिंबोथ' थांनो हाया नालाय, ओंखायनो बिब'खौ लांफासिगोन आरोखि गथ'आ। ओमफ्राय दा बिराद दुखु गोनां आरोखि ना, जोंनि माबाफ्रा गेलेनो गोसो जाबाबो माने गेलेनो गोसोबायदि गेलेनो हाया। माने टेनसन लाखानानैसो जों गेलेनो गोनां जायो, टेनसन जाखानानैसो आरोखि ना। ओंखायनो जोङो माने बिदि आखलबाथाय माने बेबायदिबा जोंनि माबाफ्रा जोंनि डिस्ट्रिक्टआव बा जोंनि स्टेटआवहाय फुरा प्लेयार होननायानो जोबलांसिगोन बायदि जाबाय आरोखि ना। प्लेयारानो जोबलांसिगोन, फुरा माने प्लेयारानो ओंखारनाय नंला गिनानै। मानो होनबा माने जेरावबो फैसा गारजोबनांगौ नालाय, माने फैसा गारजोबनांगौबाथ' सोर गेलेबाय थानो? माने होमबालाय दस्रा बुस्थुफोर जेनेबा न'आव थानानैनो कम्पिउटार सोलोंसै बा माबा मोनसे बेफोरबायदिबो जायो नालाय। ओमफ्राय दाना स्पर्टसआवबो बहुद फैसानि गोनांथि जाबाय आरोखि ना लोगोफोर। ओंखाय जोंनि गथ'फ्रा दा सेलेक्सन मोनबाबो थांनो हाया बेफोरबायदि जानानै फैनायनि सम फैबाय आरोखि दा। ओमफ्राय बियो मारै जाखो? जेनेबा सिगां समावहाय जोङो फैसा थाइसेबो गारालासिनो गेलेबोबाय, ओमफ्राय दा मारै जाखो? दा जोंनि दानि सोरखारनिसो दाय ना बै माबाफोरनिसो जायफोर दा माबाखौ सालायगासिनो दं एसोसिएसन, बिसोरनिसो गोरोन्थि जाखो? सोरनि गोरोन्थि? दा गोरोन्थिया सोरनि बेखौनो जों हमनानै मोनला आरो। जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जाखो ना जोंनि माबानि बिटिआर गभर्नमेन्टनि जाखो ना जोंनि मा होनोमोनलाय आर्सारि एसोसिएसन बा स्पर्टस एसोसिएसनफोरनि जाखो बेखौ जेबो बुंनो हाला आरोखि। ओमफ्राय दा आं दहायो जोंनि क'क्राझार आर्सारि एसोसिएसननि माबाजों रायज्लायदोंमोन। ओमफ्राय दा खुनुरुखुम गारि भाराखौ हरगोन होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय गारि भाराखौ हरगोन, बेसेबां हरगोन बेखौ जेबो बुंनो हाया। ओमफ्राय दा थेवबोथ' बहुद खरस नांगौ जायो
गारि भारानि अनगायैबो जेनेबा थाहैनाय जाहैनाय आउट खरस पकेट खरस दा जेनेबा जोंनिफ्राय मेनेजार हरफाला नालाय न'निफ्रायनो गारजेन लांफानो गोनां जानोसै नालाय दा मेनेजार दङमोनबा मेनेजारजों थांफानो हागौमोन आरोखि बेबायदिना सिगाङावथ' जोङो गावनि पेरेन्टसखौ मालाबाबो लांफानाङाखै ओमफ्राय जोंखौ मेनेजारानो माने लानानै थांदोंमोन आरोखि ना ओमफ्राय दा बिराद प्रब्लेम आरोखि बिदिनो स्पर्ट्सआव बुहुद जेंना सोमजिगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि आरोखि दा जेनेबा जोंनि दैदेनगिरिफोरनिसो गोरोन्थि ना जोंनि बै एस'सियेसन सालायग्राफोरनिसो गोरोन्थि दा बेखौनो जों हमनानै मोनाखै ओमफ्राय माने दाना बांसिनानो फैसानिल' माबा लेनदेन जाबाय आरोखि फैसा गैयाबानो जों जेबो खामानिखौनो मावनो हाला आरो फैसा गैयाबानो गेलेनो हाया बेफोरबायदि गेलेहैनो हाला बेफोरबायदि जाबाय आरोखि थ' नोंथांमोना सोरबाफोर नुदोंबा भिडिअखौ नुदोंबा गाज्रि मोननाङा ओमफ्राय जेनेबा सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मारै जेनेबा जोंहा बिराद खस्थ' मोनो आरोखि बिराद खस्थ' जोंनि पेरेन्टसफ्रा सानसेयाव 300ल' मोनो लोगोफोर ओमफ्राय बे 300आव मैगं माइरं बिदि बायनानै फैसायानो मालाबा थाहैया होमबा सानैनि खरस हरनांगौबा आन्ध्र प्रदेशआव थांनो सानैनि खरस हरनांगौबा बेसेबां थांगोन आरो बेसो आरो खोथाया दा ओमफ्राय जोंना दा अदालगुरिनि सानै ओमफ्राय आंनिफ्राय सासे आरो क'क्राझारनिफ्राय सासे ओमफ्राय अबेबा डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे दङ होननानै बुंदों जोंनि गथ'फ्राथ' थांबाथाय पार्टिसिपेट खालामबाथाय मोनसे नङा मोनसे मेडेल लाबोयो नङाबा आरो नेसनेल सेलेक्सनफोरबा सेलेक्सनखौथ' मोनखाथारो आंहा फोथायनाय दंथारो आरो दा बेफोराव दा दावगाफुनायाव जेनेबा एसेसो सोरबाफोरनि साइजआव बा गभर्नमेन्टफोरनि बा इन्स्टिटिउसनफोरनि एसेसो हेफाजाब मोनोबा बिसोरो बिराद मोजाङै आवगायलांबावगोन होननानै आं आसा खालामो थ' गासैबो रायजो राजाफोरखौ बा जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बा जोंनि आर्सारि बा स्पर्ट्स एस'सियेसन सालायगिरिफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोजों गुरैयै खावलायो जाहाथे गथ'फोरखौ माने गोसोखौ लोरबां दा खालाम जाहाथे बिसोरखौ गेलेनो आरोबाव आवगायलांनो थाखाय बोलो होयो बा हिम्मत होयो बेखौनो आङो आसा खालामनानै दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ